Hey guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय थ' नैबे जाहैबाय पार्ट 2 गाइस मानोना भिडिअ बहुत गोलाव जानायनि थाखाय आङो बेखौ मोननै खालामनो गोनां जाबाय थ' नायलांबाय थादो नैबे मोनसे ब्लगखौबो थ' जागायबाय आरोना जोंना Hi guys. Hi guys. Okay guys. Hi guys. थ' दायो जों नै साइडजों थांसै Enjor. Oi, mau aku pun enjor itu kecil lah bayar. Ada ni oleh. थुला जाजों जेबो गैया थुला Eh Zolek mana tu? Sendal ke dan nunggu tu. Mana ngai ang ini rasta kah Baik tamu, aku tanya. oh laki ni deng oh laki ni deng le Tuh दा बर्तमान जेबो नुवाखै जोङो ने जेबो नुवाखै बिफां हाग्रा जेबो गैया बेनि बादै Umur sih, tunggu sampai ini sih betul. Kundo. Iya. Saya jangan. Ini bisa. Dapat juga orang ada. Kau cari dulu. oh mago Nah, itu dong le. Kalang gun bos gong. masih nurdeng wih nih Oi jing. nuwa nuwa Thằng này à? thằng này ấy nuwa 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 thì đừng wih này căng sự giả bây giờ đừng दासो गान्दा मासे नुबाय थ' खानायनि अबस्था गैला ड्रेस अबस्था गैला धुला एकदमबारे धुला बहुद धुला माने ओरैनो गगा मोनना दंखायो आरो गगा मोनबावसिगोन दा धुला जानानै गामसाबो लाबोनो बावगारबाय दा दुगैनो मोनगौ हागौमोन माने दैमायाव नायनोसै दा सोरनिबा लाथ'नानै दुगैसै धुला जा नोंसोरबो जेनबा नैबायदि आरो ने थ' बिराद धुला जाबाय दिनै सेस गस्ला गांसो लाना फैदों आङो मा खालामनो उपाय गैया आरो दुखुनांथाव बाथ्रा जाहैबाय जों बाहाय एसे गोजौ गाखोदों आरोना दायो गथ'फोरा बिराद गान रोजाबदों जोंनिया ओइ भाइ ओइ दैसायाव दुगैनोथ' जों थांग्रोगोन दे ओइनो जोंनिया गथ'फोरा खानायसै ओइथिं नों ओइ सिङाव नैया Nơ ya, बेसे wow नैया नायदो गाइसमोन मानास पाहारखो माने मानास हाजोखो मा जानो थ' गाइस आङो मोखां सुना लाबाय एसे ड्रेसफोरखौ साफा खालामबाय नाथाय मा जाहैबाय खौराङा सला गुफुर गानना फैनाय नालाय सेस जाबाय माने
लेथ्रा जाजोब्बाय गोजौ गाखोदोंमोन दा थांबाय थानोसै जों थांग्रोगोन एबा धुला जाहोगोन बिसोरखो बापरे बाप बापरे बाप बापरे बाप एक मानास नायनाय बायदि मोनखाबायलै दिनै जिबनाव ओरैबायदि धुला जाबाय बुंनाङा आरो जिखिनि हायो देखायनोसै नोंथांमोननो बैथिं थांनि माने बै दैसायाव माने गथ'फोरा बेयाव फट' थिखांबाय थादों बेयाव थांसै ओंखामबो बिराद उखैबाय जेबो जाबोआसै आं ओंखाम माने फुङावनो सिखारनाय नालाय जेबो जानो मोनबोदिया टाइमखौनो मोनासै दुगैबानो फैबानो नाथाय फुंनि 7टा बाजा फैनो होनना सानदोंमोन मा जाबाय माने जोंना गारिया गाज्रि जानाय बासआ स्टार्ट जायाखैमोन ओमफ्राय फैयै फैनानै उइंगाराबो गाज्रि जानोसै मा बुंनो आरो दुखुनांथाव थ' गाइस नैबेनो जाबाय मानास दैमा थ' ओरैबायदि साफा बेनि दैया गोजों आरो बिराद साफाखा दैया बापरे बाप बुंनाङा आरो जों थांग्रोनोसै दहाय बिराद धुला जादों ओंखायनो जों थांग्रोनोसै थिग धुला जागोन बाखि खिनाखौ फैसाल' माने माबि नंगौ मानो नङा जानो नंगौ थ' बेयाव मा दङ जेबो मिथिया कुनु जेबो आइडिया गैया थारमाने नायहैनि मा दङ मा गैया बैनि हाथिया नुबासो हाथिया मासे मा नायनो थ' मैदेर मासे नुबाय बैथिंगाले गान्दा मासे बैथिंगाले मैदेर मासे दंबावो बैयाव मासे दङ बै गार्डआ थाङो जोंनिया फरेस्टारा नैया थ' थांग्रोनोसै थ' गंसेया गारिया हामा जाबायनो साखाया दा फाहामबाय थादो जोङो थांना फैखांबाय जों गंनै बिदो जोंदो थांना फैबायरा दा जों नैथि थांग्रोनोसैरा ओंखाम जाहैग्रोनोसै दा इसोर गंसे गंनै गंथाम गंब्रैया थांनो मोनाखै माने थांनो नागिरदो हाथि नुवाखै नोंसोरो गान्दाबो नुवाखै नोंसोरो बेखायसो लाना थांगोन दा जोङो मानो सिरि थादो हाथि फैदो थिगालै बेनिखायनो जोङो सिरि थानो होदो गार्दा ओइ सिरिथा ओइथिं मैदेर फैदों सिथा आरिया फट' खेबदों दैमारिया फट' उथिजादों ओमफ्राय आरो नार्जारि सासे दोङो बे ओइथिं थांबाय थादो ओइ नार्जारि खानाय दैमारि खासे नोङो जाहोनांगोन मिथिबाय जोंनि मोखां खिथि नों खिन्थु फेसबुकाव माबायाव इउटुबाव लाबाय थादों नोंखौनो होखाबाय बुकिनाया फैखाबाय थाखादों नोंनिया थाइसे फैसा खामायाखैलै इउटुबनिफ्राय थाइसे फैसा खामायाखै आं थाइसे फैसा खामायाखै इउटुबनिफ्राय थ' नायदो नोंथांमोना जोङो सफैबाय माने जानाय थोलियाव संनाय थोलियाव सफैबाय माने बैयावनो मानसिफोरा फैनानै संनानै जानानै थाङो सोरबा लोंनाबो थाङो फेना थाङो गोबाना थाङो हा जों मोनफैलायबाय नैया जागायाव संबाय थादोनो मोनबायना मोनाखै नायनोसै गथ'फोरखौ लाना फैबाय आङो गथ'फोरा बिराद ओंखाम उखैदोनो थौसन बार मोनदों मोनाखै नायहैनि ओइ जोंनिया मोनजोब्बाय नैया सबजि लाब्रा बिदि मोखै हाबाय थादो दादिया दे बेगफोरखौ दोनना ला ओंखाम जानो जबाय जोङो लाबोनोसै नैया ओंखाम जानोसै गाइसमोन जोङो थांनो जाबाय नैया जोंनिया उइंगारनि गथ'फोरा मारखो मोजां ना जानायफोरा मोजां जाजोबदो बरिया